चिरां जिल्लानि मोनसिन सिब्राय इंराजि फरायसालि एबा बेंटल बाथौ मिसना 2021 मायथाइनि पद्मश्री बान्था मोननो हानाय डक्टर मंगलसिं हाज'वारिखौ बरायनायजों लोगोसे फरायसालिनि बारग' गोरायुं पबित्र कुमार ब्रह्म आरो 2020 आरो 2021 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिनाय फरायसाफोरखौबो बरायदों। हाबाफारियाव आलासि महरै नुजाथिफैनो हादोंमोन एमएलए जयन्त बसुमतारिया। बरायजानाय आलासि डक्टर मंगलसिं हाज'वारि आरो फरायसालिनि बारग' गोरायुं पबित्र कुमार ब्रह्म लोगोसे फरायसालि बाथौ गौथुमनिनो गोबां दैदेनगिरिफोर, फोरोंगिरि, फरायसाफोर आरो गारजेनफोर। जोङो मोनसे गार्जेनफोरजों कमिटिजों मोनसे जोंहा सावरायनांगौ हाबाफारि दङ। जोंहा इयुन जोलैखौ दानांगौनि थाखाय जोङो बेखौ उसिला लानानै जोङो सिपिएस हिसाबै जोङो 30 नं समष्टिनि एमएलए खौबो जों आलासि हिसाबै लिंहरदों सिपिएस हिसाबै। बेजों लोगोसे जोंनि इयुन जोलैखौ जोङो बोरैबा जोङो साबसिन खालामनो हायो नामा बेखौ लोब्बा लानानै जोङो जोंनि इन्डियानिफ्राय पद्मश्री बान्था मोननाय डक्टर मंगलसिं हाज'वारिखौबो जोङो लिंहरदों। बिथाङा फैगासिनो दङ। दा बेखौनो जोङो इयुन जोलैनि जायनाखि बिथांमोना दानि प्रेजेन्ट जाय बिथांमोना मोजां लेखा रोंनानै माखासे मुंदांखा जालांदों। दा बेखौ उसिला लानानै जोङो जाहाथे जोंनि इयुन जोलैखौ जाहाथे जोङो बिथांमोननोबो बेफोरबायदि इनकारेज होनानै जाहाथे जों बिथांमोनखौ बोखांनो हायो नैबेखौ जोङो लोब्बा लानानै जों दिनै गार्जेन मिटिं लादों। जाहाथे बे गार्जेन मिटिंनि गेजेरजों जोङो जाहाथे माखासे जोङो इयुन जोलैनो मोजां बोसोन होनानै गार्जेनफोरखौबो जोङो मोजां उत्स होनानै जाहाथे जोङो फरायसालिखौ जों मोजां साबना हामना खालामनो हायो। बेजों लोगोसे जोङो दिनैसिम जोङो आङो आफादगिरि 2013 निफ्राय दिनैसिम आफादगिरि जानानै आङो दिनै बे एमएस इंलिश स्कुला जोंहा फेलआनो गैया आरो जोङो 100%आव 100% लादों। जोङो फार्स्ट डिभिजन लेटार लाजोबनाय जों फरायसुला आरो फरायसुलिफोर जों मोननो हादों। दा जों खस्थ'नि गेजेरजों दा बेखौ जोङो बिनिफ्राय आरो साबसिन जों खालामबावनो थाखाय जोङो बे एमएस इंलिशखौ जोङो थांखि दङ, जोंहा मिजिं दङ। हाबाफारियाव जोंहा बेनो जोङो माखासे जोंनि फरायसुला आरो फरायसुलिफ्रा बोरैबा जोङो बिथांमोनखौ साफा सानै फैयैफोरखौ जों फैबावनो हायो। गार्जेनफोर माने इहुलाफोरखौ जोङो सांग्रांथि खालामबावनो हायो। जोंनि फरायनाय दानि एनइपि निउ इडुकेसन पलिसि जाहाथे बेफोरखौ जोङो जाहाथे गुवारै जोङो बुफ्रुसारना होनानै जाहाथे इयुन जोलैखौ जोङो जाहाथे गेरेमसा खालामनो हायो बेफोरखौ जोङो पलिसि लादेरफानाय जादों। बाहाय नुजानो हानाय गासै दङ, निश्चय दङ। डक्टर मंगलसिं हाज'वारिया गिबियावनो 1992आव जेब्लानाखि मोनसे सिब्राय इंलिश स्कुल गायसनदों बिथांमोननि अबदान दङ। बिथांमोना फाउन्डेसननि मानसि होननानै जोङो रोखा बुंनो हायो आरो बिथांमोननि गासिबो मावनाय दांनाय बिथांमोननि गासिबो तदन्त बिथांमोननि आखाइ होनायावनो दिनै बे मिसना दिनै बिसिम महराव लानो हादों आरो गासै जोंनि नैबे मोनसिन सिब्राय इंलिश स्कुलाव नुजाफैनो हानाय निउस पर्टेलनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिग्रोबाय। दिनै नैबे मोनसिन सिब्राय इंलिश स्कुलाव मोनसे गोनांथार मेल खुंनाय जादों। बेनो जाबाय बरायनाय हाबाफारि। बाहाय आंखौबो बे बरायनाय हाबाफारियाव आंखौबो एसे एक्स प्रिन्सिपाल हिसाबै बाहाय खावलायहरनाय जादों। दिनै खावलायनाय बायदि आं बे फरायसालियाव दिनै नुजाफैनानै आरो बे फरायसालियाव नुजाफैनाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनबा बे बरायनाय हाबाफारिखौ गाजा गोमजायै बे फरायसालिया खुंफुंदों। बे खुंफुंनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों दिनैनि बे बरायनाय हाबाफारियाव। बे फरायसालियाव आङो 4 बोसोर एसे प्रिन्सिपाल हिसाबै आङो खामानि मावदों आरो आं जेसेबां हायो बे आंनि प्रिन्सिपाल मावनाय समाव बे फरायसालिखौ साबसिननिफ्राय हामसिन खालामलांनो आं जोबोद गोब्राबै नाजादों आरो बे फरायसालिया आंनि साननायाव आंनि समाव एसे मोजां जादों आरो मोजां जालांगासिनो दं आरो मोजां जालांबाय थागोन आं बेखौ आसा खालामदों। गार्जेन, स्टुडेन्ट आरो कमिटिनिसिम मा बुंलांनो सानो? गार्जेन आरो कमिटिनि सायाव कमिटिया जोबोद मोजां कमिटि होननानै आं सानो। बे फरायसालिनि कमिटिफोरा गोबां सापर्ट होयो फरायसालिखौ मोजां खालामनो थाखाय। फोरोंगिरिफोरखौ, प्रिन्सिपालफोरखौ गोबां सापर्ट होयो बे फरायसालिनि कमिटिया। बहुद मोजां आरो स्कुलखौ माबोरै डेभेलप खालामनांगौ बिसोरो कमिटिया नाजागासिनो दं आरो आं गार्जेनफोरखौबो आसा खालामो सानोदि बे फरायसालिया
जोंनि नोंसिनि फरायसाफोरनि थाखाय बेस्ट होननानै आं सानो आरो आं गोबां स्कुलफोराव आंनि लोगोफोर मावनानै दङ गोबां स्कुलफोरखौ आं नुबोबाय खिन्थु आं सानो बे मोनसिन सिब्रा इंलिश स्कुला सबसे मोजांसिन होननानै आं सानो आरो आं दासिम आंनि मोन्दांथियाव आं साबसिन होननानै सानो आं दिनैसिमाव